Hi guys, welcome to my YouTube channel. गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खनसेबाव बरायना लाग्रोबाय। बे समाव आङो दा दंफैयो बाथाबारि होननाय जायगायाव। बे बाथाबारि होननाय जायगाया मोनसे खेथि फोथार। बे खेथि फोथाराव आंनि एसे खेथि मावनाय दं। बे खेथि मावनायखौ आङो उनाव देखायगोन। आरो जोंहा गामिनिनो आदा बाजै जानाय बिसोरनि खेथि फोथाराव आं दा दंफैयो। बिसोरनि खेथि मावनायखौ आङो दा देखायगोन। नोंथांमोना बे ब्लग भिडिअनि थ्रुयै बेखौ नुलांबाय थागोन। नोंथांमोना जोबजासिम नायगोन होननानै आं आसा थाबाय। लोगोसे आं भिडिअखौ स्टार्ट खालामनो थाखाय बे समाव आं लाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थागोन बेखौ आं आसा थाबाय। बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। मा ओंख्रि जाखो? बेसर बयलार फुवासे लाबोदोंमोन उफाय गैया ओमफ्राय बेखौनो जाबाय आरो। मा जायगायाव दंफैयो नोंलाय दालाय? ए नलबारियावहाय मटर गायदों, मटर गायाखै फोदोसो। फोदो। उफाय गैया। फोनानै आरो नोलोखो फोनानै नोलोखो दानस'नो फैदो दा। नंगौ? एसे आराम मोनखाङोना इसोर नोलो हाग्रा गायाबा। खै बिगा फोखो मटरालाय? हे जासाबगोनहाय बिगाब्रैदो फुरासे जायो नालाय। 9 बिगासो जागोन। 9 बिगा? उफाय गैया जाब जुब खालामदो आरो। बोरो मा ओंख्रि जाखो? जाब जुब फोदो। ओंख्रिया माबा नलबारिनि बेसर। बेसरदो बयलारमोन, आं बयलार बेदरखौ जाजोब्बाय। ओमफ्राय नलबारिनि नालाय ओमफ्राय नै नलबारि ना बाथाबारि? नलबारियानो बाथाबारि। ओमफ्राय थास' बिथ'राइ नामोन, ना गोरानखौ आं जाजोब्बाय, जाग्रोजोब्बाय बेदर ना नाखो। माथो नायानो गैला खोमाथ'? इमान जायो नोङो? ओइ हायबानो मोनो फुख्रियाव। फुख्रिबो दं माने? ओमफ्राय आं जोबथारबाय। ओइ मुलि होनो लाबोदोंमोन सानैसो मानसि, इसोरनो आङो जुमाय एसे होबाय, इसोर दा मुलि होनो थांफिनबाय। मुलि होबा माने जौ लोंनांगौ नामा? मटराव हा? मुलि होबाथाय जौ लोंनांगौ नामा होनदां? जौ लोंनांगौथ' नङा, एसे मानसि लाबोबाय नालाय दा होथ्राबाबो बोरैबा होनोना। सावरि? मुलि होनो लाबोनानै एख' होआखै बिदि होनो। ओंखायनो एसे होबाय। ओमफ्राय नोंसानि मटरा बबे? बैनि मटरा। एसे बबेखि दं? नायनो हागोन इफोरबो। ओमफ्राय बुदआव दं, इखिनिखौ नायनो हागोन दे, एसे नायनो। खै बिगासो दं बेयावलाय? बेखिनियाव 2.5 बिगा। दा मुलि होनो थांदो 3 बिगा। ओमफ्राय ओइथिं 3 बिगा दं। हाब गोबां गायदोंथ' आरो। बै हाग्रा नुहुरनायसिम? थिगानो जादो दे। हाग्रा नुहुरनायसिम खस्थ'हाय। खस्थ' ओलो दंना? मुरा हाख'नानै इयो खासिदो एसे बुलायदो, होमबाबो उफाय गैया। उफाय गैया आरो। गगा मोनदो। गगा मोनदो? नलबारिनि दै नालाय एसे फुदुंना लोंदों थिख्लायाव। थिगानो। खस्थ' खालामनांगौ बाजै। खस्थ' खालामाबा जाया दानि इन्टारेस्ट जुगाव। मोनो नालाय मालाबा। बिराद इन्टारेस्ट मोनोना नलबारियाव थानो? एसे इन्टारेस्ट मोनो। सम मैदेर फैयोहाय। हाब माथो दै सरग्राबो दंखायो मोजांनो? फुख्रि दङ, ना हमबा मोनो। आं बारा हमनो रोङा। दे जागोन दे होमबा ना? मागुर सिंगि ना दं। दे जाबाय था होमबा ओंखामा। दे। इसोर मुलि होनो थांबाय। दे। मुलिया मा होदो? मा मुलि होदो आदा? इन्ड'फिल? बिराद मद' जादोंथ'। खै बिगा दं बेयाव? 3.5 बिगा। मद' जादोंथ'। इन्ड'फिलदो मा होदो होनदो? प्रफेक्सआलाय मानि एम्फौनि? हा? ओमफ्राय भिटामिन होआखै? भिटामिन होदो? एबारथ' जाखांबोसिगोन बियो? ओरैनोथ' गायदोना फोदो बेखौलाय? फोनानै होदो? थिगानो जादोंथ' फोनायबाबो माथो गायनाय बायदि एखेबारे रज'थारदों मोजांनो रिगिलाव। लाइन। मोजां मोनदोंना खेथि मावनानै? मोजाङाथ' दामफोरालाय एसे मिलायनाय रखमबा मोजाङानो जायो बारु। देनां फिथाइ खानाय समाव मोजां दाम मोनोबाथाय।
अ सानै होखादो माने थिगानो जादों बै सिगांनालाय मा नागिरगासिनो दं लाइनखौ खिदो थिगानो दे नोंसोरना मुलि होनायफोरा बिराद लिगेलाव जादों बारु बावगारनोबो हागौना ओंखायनो लाइन देखायग्राबो थानो नांगौ माने थिगानो जादों 13 बिगा दं होनदों नामा होनबाथ' मोनखासिगोन बेयाव 40,000 40,000 दोनथारदो सोनाबथिंजा 12 बिगा दंबावो बेखौबो दाखालि फिसानि लिरखांबाय 12 बिगाबो गाया गासै बेसेबां गायखो टटेल 17 बिगासो जादों 17 बिगा बाप 17 बिगा गायदो नोंहा ट्रेक्टर दंखायो नामा ट्रेक्टरा दं ओंखायनो हादो आरोना ट्रेक्टर गैयाबाथ' हानाय नङा मोजाङानो जादों दे बिराद मोजां जादों मोजाङानो जादों बिदिनो आयदा खालाम मावना जायाबाथ' आरो दानि जुगाव मा दंबोयोना आयदा खालामनांगोन जायहा आयदा बारा बेया लास्टिं जागोन जायहा आयदाया खम बेया लास्टिंआ खम जागोन होननाय जादों दानि जुगाव नङा होमबा थिगानो जादों गोजोननाय थाबाय दे होबाय था मा मुलिया दै